बिटिसि बायदियाव बेफोरो जेबो भिलु गैया नै नैबे नेशनेल गेम्सनिमोन नेशनेला आलदा जायो नेशनेल गेम्सआ आलदा जायो बर' रावजों फोसावजानाय मोनसे जगाजग खालामनो होननानै इलेक्सन टाइमाव बहुद नाजादोंमोन नाथाय आङो जगाजग खालामनो नोंथांमोनाहाय ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंआनो जानांगौ बड'लेण्डआवबो आर्चारि चेम्पियन नाथायबा हले ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा गोबां खुद्रिसारनाय फोरमायदों लोगोसे जिखिनि मेडेल मोननो हाबाय थिग बेफोरखौ लानानै मोनसे भिडिअ बानायदों आरो बेजोंनो लोगोसे दुखु मोननाय आरो गोबां खोथाखौ बिथाङाहाय फोरमायफैदों खौरांनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो आं भिडिअखौ होनानै होगोन बेजोंनो लोगोसे मानगोनां रोंगोरा नार्जारी सार पार्लियामेन्टआव दाबि दैखांदों भिडिअखौ नायनानै लानो हागोन गोजाम नङा रिसेन्टलि आङो दाखालिसो 24 घन्टायानो जायाखै बे भिडिअ हगारनाया 24 आवार्स जाबाय जानो हागौ दा माबायाव आरो बे गोदान आरोखि ना माने आङो नै दाख्लैसो रुम साफा खालामनायाव बे मेडेलखौ नुनानै आं बिराद दुखु मोनदों आरोखि दुखु मोननानै आङो बेखौ देखायदों आरो जेनेबा जोंनि ससियेल मिडियायावबो बे मिथिना थानाया गोनांथार होननानै आं बे बुस्थुखौ देखायदों आरोखि आंनि फेसबुक पेजजोंनो देखायदों आरो बे गोदान भिडिअ बे गोजाम नङा आरोखि ना गहेला बर' मुङानो जायनि सिनायथि जों बयबो मिथिखायो सिनायबोखायो थांनाय गोलाव समनिफ्राय नोङो माखासे गोदान जोलैफोरखौहाय ट्रेनिं होबोनायबो जोङो नुनो मोनबोदोंमोन बा खोनानो मोनबोदोंमोन बेबायदियावहाय नोंथाङा बै समावहाय सोरखारनि माबा मदद मोनदोंना मोनाखैमोन आरो दासिम सोरखारनि माबायदि मदद मोनदों ना मोनाखै मा फोरमायगोन नैबे समनि रादाबनि गेजेरजों आङो सिगां समावहायथ' फार्स्ट ट्रिटमेन्ट लाबाय थानाय समाव 2018 निफ्राय 2000 जेनेबा माबाफोरखौथ' जों ट्रिटमेन्टनिखौ एसे एनैखौ मोनबाय थादोंमोन ओमफ्राय आङो दा नै सोरखार सोलायनायनिफ्राय दा आङो जेबो माबा मोनाखै आरोखि हेल्प मोनाखै आंहा दा बिराद न'खर सालायनो बिराद खस्थ' जायो ओमफ्राय आङो बेखौनो लुबैयो जेनेबा आङो गावनि न'खरखौ सालायनो थाखाय आङो मोनसे फिसाबाबो पार्मानेन्ट जेनेबा जब मोनोबा आं आंनि न'खरखौ आं मोजाङैनो सालायलांनो हागोन आरो बेनि सायाव आंहा दाबो देहाया नोरजिया ओमफ्राय आंनि देहाया दासिमबो गेबें नङा आरोखि ना आं दासिमबो ट्रिटमेन्ट लाबाय थानांगौ बेनि थाखायनो दिल्ली एम्सआव आङो 2021 निफ्रायनो आङो चेकआपआव थांनो हायाखै दिनै आंहा गथ' सासे दङ गथ' सासेयाबो दा आंनि मुलिनि एफेक्टजोंनो एसे माने डिले जादों आरो थाबायनायफ्रा मोजाङै क्लियार नङा रायलायनाया बारा मोजां क्लियार नङा रायलायो थाबायो थेवबो क्लियार नङा आं दा बेखौबो ट्रिटमेन्ट होनांगासिनो दङ माने गासिबो बिथिङाव आंहा दा माने गोथेजोबनाय आरोखि दा आं बेखौनो खावलायो जाहाथे सिगाङावथ' आङो हेफाजाबखौ मोनदों जेनेबा थांनाय सोरखारावबो मोनदों जेनेबा मुलिनि एसे एनै बा दिल्लीयाव थांनायनि एसे एनै बेफोरबायदि माबाखौ आङो अनसुंथाइखौ मोनदों आरो रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनिफ्रायबो आङो गोबां माने सिगाङावहाय मोनदों आरोखि मोना होननानै आङो दिनैसिमबो रावखौबो बुङाखै आरोखि ओमफ्राय आंनो दिनैसिमाव जेनेबा थांनानै थानायनि थाखाय जेनेबा पार्मानेन्ट जब बेखौ आङो मोननो हायाखै आरोखि ना जेनेबा थैजासे आङो न'खर खुंलांनांगौनि बा गावनि देहाखौ खांलांनांगौनि थाखाय आङो बिनि थाखाय आङो जब मोननो हायाखै बेखौ आङो दुखु फोरमायो आरोखि ना गोबां गथ'फ्रानो बुङो जेनेबा सानो आरो आंखौ नुनानै गोबां गथ'फ्रा नाजायोमोन जेनेबा आथिं आखाइ गैयाबाबो गेलेयो बा गावनि आथिङाव गसंनो नाजायो होननानै गोबां गथ'फ्रा आंखौ नुनानै माने मटिभेट जायोमोन आरोखि माने गोसो होयोमोन जेनेबा बेनो हादोंबा जों मानो हाया होननानै नाथाय दानि गोदान जोलै गथ'फ्रा दा माने डाउन जालांनो हमबाय आंखौ नुनानै मानो होनबा एथबां गेलेनानैबाबो एथबां मेडेल मोननानैबाबो एथबां खस्थ' खालामनानैबाबो दिनै गावनो साख्रि मोनाखै बिदि होननानै ओमफ्राय दा आं लाजिनानैनो फिल्डआवनो ओंखारला आरो आं आर्सारि ग्राउन्डआव थाङैयाबो बिराद गोबाव जाबाय आरो गथ'फोरखौ फोरोंहैयैयाबो बिराद गोबाव जाबाय आंनाव 72 जन स्टुडेन्ट दङमोन आरो गोबाङानो नेसनेल प्लेयारबो ओंखारबायमोन आरोखि दा आङो माखासे गथ'फोरा हमबाय आरो बेनि थाखायनो आं दा लाजिनानै आं गथ'फोरखौबो फोरोंनो थांला आरोखि ना दाना औ डाउन जालांनो हमबाय ओमफ्राय लासै लासैनो गोमालांनो हमबाय आरोखि ना ओमफ्राय आंबो जेनेबा लाजिनानैनो आंनो थांखाला नालाय बैसोर गथ'फ्राबो डाउन जालांबाय आरोखि सिगां समावबा बिराद आंखौ नुनानै थुलुंगाखांदोंमोन गथ'फ्रा बे गावनो हायाबाबो जोंखौ फोरोंदों ओमफ्राय बिराद माने नेसनेल मेडेलबो लाबोदोंमोन आरो साबा जों माने 19 जन नेसनेल प्लेयारबो ओंखारबायमोन आरोखि आंनि गथ'फ्रा बेबायदिमोन आरोखि ना दा नोंथांनि फिसाया मा खामानि मावोबा माबायदि मावनानै जानानै दङ आंनि फिसाया दखान होयोमोन गाव निजा हारसिङै दखान फिसा होयोमोन दा लामाया गभर्नमेन्टनि माबा गोलैदों दा जोङो दखानखौबो सिफायनो गोनां जाबाय आरो दा जोङो सिफायनानै लानो गोनां जाबाय दा जोंहा दखानाबो गैला ओमफ्राय दा आङो
खानाय गगानाय बिदिनो सिम्फु थाव बानायनानै आं दा आंनि न'खरखौ सोलिथ'नानै दङ बेबो आबुं नङा आरोखि ना दिनै आंनि फिसालानि माबायाव मासावहाय माबा थाङो आरो आङो फिसालाखौ थेरेपि होगासिनो दं 25,300 थाङो मासावहाय आरो आप डाउन गारि भारानि खोथा दङ माखासे एक्सट्रा खरसा दङ आरोखि आंहा दा माने गोबां जेंना आरोखि आङो आसाम सोरखारनिफ्राय बे पेन्सनखौबो मोनदोंमोन नाथाय दिनैसिमबो बे पेन्सनाबो रेगुलार नङा मालाबा बोसोराव खेनसे खेबनै बिदि होयो बेनिफ्राय मोनथाया आरोखि बेबायदि जायो आरोखि पेन्सनाबो बिटिसि आवहाय गोदान सरकार फैबाय बोसोरसे जानोसै बिथांमोनजों नों जगाजग खालामबायदों नामा जगाजग खालामनो होननानै इलेक्सन टाइमाव बुहुत नाजादोंमोन नाथाय आङो जगाजग खालामनो हायाखै आरोखि ना दासिम जगाजग जायाखै दासिम जगाजग जायाखै जेबो मा खावलायनो सानगोन दानि सरकार आङो दानि सोरखारखौ आङो बिथांमोनखौ आं खावलायो माने बिथांमोनहा गोदो मानि 2017 निफ्रायनो जेला जे समनिफ्राय आं बेमार जादों बा बेमाराव गोलैदों बे समनिफ्रायनो जोंनि गासिबो लिडारफ्रा जेनेबा इउपिपिएल नि हक बा बिपिएम नि हक लिडारफ्रा आंखौ रावबो सिनायै गैया बिथांमोननिफ्राय आं बेखौनो आसा खालामो जाहाथे बिथांमोना आंनो इयुनाव थांनानै थानायनि मोनसे जेनेबा खाबु होयो बा पारमानेन्ट जबफोर बा थांना थानायनि राहा होयो आं बेखौनो आसा खालामो आरोखि बेखौनो खावलायो जोंनि हाग्रामा सारखौ आरो दा रिसेन्टलि फैनाय जेनेबा जोंनि सिउलि मेडाम बिथाङाबो आंखौ मोजाङैनो मिथिखायो आंनि न'आवबो फैखांबाय बिथाङा बेखौबो आङो खावलायो आरो जोंनि स्पर्टस एमखौबो आं खावलायो आरो आंनि माखासे ट्रिटमेन्टनि थाखायबो आङो जोंनि हेल्थ डिपार्टमेन्टनि एमफोरखौबो आङो खावलायो आरो बिथांमोनहा जे आंखौ अननानै जेनेबा आंनि हालोदखौ नुनानै बा आंनि न'खरनि कन्डिसनखौ नुनानै एसे हेल्प होयो आरोखि ना जेनेबा गेबें नङाना दा आथिङा जनाय दा गोबां मानसियानो मिथिया आङो बिराद खस्थ'यै दा थाबायो आरो नै बिराद खस्थ' थाबायनाय मानाय आंहा खस्थ' जायो बेनि थाखायनो आं दा हारसिङै जेनेबा साख्रिखौ खारनानै लानो हाया सिगां समाव आं बुहुत नाजादोंमोन ओमफ्राय खारबोदोंमोनबो जेनेबा दा लासै लासै जेनेबा बे माबासिन जालांबाय नालाय गोबावसिन जालांबाय नालाय खस्थ'सिन जासिनबाय आरोखि थाबायनाय मानायाबो आंहा खस्थ' जायो बेनि थाखायनो आं हारसिङै जेनेबा साख्रिखौ नागिरनानै लानो हाया आरोखि दा बेखौनो आङो जेनेबा जोंनि बिटिसि बा जोंनि गभर्नमेन्टआनो दंखायो जेला जोङो बेनिफ्राय आसा खालामो आरोखि ना सर मैं बोडो भाषा में बोलना चाहता हूँ क'क्राझार रेडियो स्टेशन क'क्राझारा 1992 मायथाइनि 15 आगष्टआव गायसनजानाय 27 बोसोर जागासिनो आसामाव गासै 19टा रेडियो स्टेशन दङ बेनि गेजेरावहाय क'क्राझारा बर' रावजों फोसावजानाय मोनसे फुल फ्लेजेड रेडियो स्टेशन सार गायसनजेननायनिफ्रायनो बे रेडियो स्टेशननिफ्राय बर' रावजों रादाब मेथाइ थुनलाइ सावरायनाय बायदिसिना फोसावबोदों आरो दिनैसिम फोसावगासिनो दङ सार 1992 मायथाइनि 15 आगष्टआव गायसनजानायनिफ्राय बे रेडियो स्टेशनाव मोननै सेक्सन सोलिबोदों बे प्रधान सेक्सन आरो इन्जिनियारिं सेक्सन मोननैबो सेक्सनाव थोजासे मावख'गिरि गैयिनि थाखाय बे रेडियो स्टेशना मोजाङै सोलिनो हायाखै आरो दिनैसिमबो बे रेडियो स्टेशनावहाय इन्जिनियारिं सेक्सनावहाय डेपुटि डाइरेक्टर सासे डाइरेक्टर इन्जिनियार सासे स्टेशन इन्जिनियार सासे आरो बेनि अनगायै प्रग्राम सेक्सनावहाय रेडियो स्टेशन डाइरेक्टर सासे एसिस्टेन्ट स्टेशन डाइरेक्टर सासे प्रग्राम एजुकेटिभ सानै ट्रान्समिसन एजुकेटिभ साथाम एनाउन्सार साथाम बे गासैबो मावख'गिरिफ्रा दिनैसिमबो सुफुंजायाखै जायनि थाखाय बे स्टेशना मोजाङै सोलिनो हायाखै सार आथिखालावहाय बे ट्रान्समिसनावहाय फुंनि बाहागोआव 4 बाजिनिफ्राय 10 रिंगानिफ्राय 10 रिंगासिम इभिनिं ट्रान्समिसनखौ सोलियो आरो 4 रिंगानिफ्राय 10:30 रिंगासिम फोसावगासिनो दङ सार क'क्राझार आकाशबाणीखौ आबुं महर होनानै सामलायनो थांखि गायसनदोंब्लाबो दिनैसिमबो नांगौ बायदि मावख'गिरि मासिखौ सुफुंनाय जायासै जायनि थाखाय बे स्टेशना जायनि थाखाय